অধিকার আছে 100 বার তাহলে এটাই তো আমরা এখানে দেখেন আরেকটা জিনিস আছে এখন সুবিধা আছে আমার সরকারে আপনারা আবেদন করতে পারেন দেখেন স্যার সাগরে তাম নইতে তিনি পঞ্চায়েত তাল রাইনি নাকা যতন হামবাই जोंनि अ जागाव जे मिया खानाका जे उसांगो वाटिफाइ मानि बागै जो जागाव दंगो कलानपुरनि आन्डारो जे गगनचुगुरि एसबि स्कुल आ जागा जे स्कुलनि फ्रन्ट साइड ताइ जे किचेन रूम वाटिफाइ जे रुपारो किचेन रूम रफाइ माने लाइनु बायगा जे आ जागा सिबिआइ बुक दंगो आ जागा जे सामुं खायजाक मानि जोंहा आ जागा मास्टार हमो सुंगा जे मत सामुं खायजाक मा कतालसिखौ जे तांनि बायनाक लागाने के बरोबर ठीक सुनो जों इनभेस्टिगेशन खालामनाय परे बरोबर सुनो साका मो खायजाक मात्र 2 दिन सिखौ मिनै बरोक मास्टार साका के जों लग लग सुंगा जे साबस अ सामुं खायनि के बरोक साका जे अ जागानि पन्चायतनि सेक्रेटारि बन अ जागा आयंगै सामुं खायनि साका के जों लग लग आ जागा जे जोंना आ जागा जों टोटाल जे आ जागा नुका जे एक्सपेंडिचर दं आरो 88,708 रुपीस जोंहा जागा जे एक्चुअल एक्सपेंडिचर नाका तो आ पाइमान परे जों जागाव जों डाइरेक्ट सेक्रेटारि बाबू बाय जे कक सावका सर आपनि जे ओ अंडरनि जे स्कुल जे नों सामुं खायर मानि मात्र सालनैसोखौ ताइ बाय थानाक लागिया नै गे बसाव आपनि सोनर वारो अफिसआव फायदो अफिसनिफ्राय कक सालायनि नै जों थिक अर फायगा फाइनाल परे जों अर बय कक सालायगा जों स्टुडेन्ट अर्गानाइजेशन जों टीआईएसएफ जों कक साका जागाव जों साका जे आपनि जे अ जागा जे सामुं खालायमानि जे अनिल all जे एक्सपेंडिचर जे खायमानि जे सुनो नों ओ जे एक्सपेंडिचर जे खरच खायमानि आपनो नों सुनो फुनुकदि जे हिसाब निकास नों आपनो सुनो फुनुकदि जों आजका बुंगोन जाका कारण जों आजा नुक जाका जे आजगा ना टीम कताल रजा ना पाला कताल रजा एकमात्र ना निनि रुवा पेटी कताल रजा कुनु कताल रजा एकमात्र सुदु लुवा सिनु पाइना टीम बोइरेका आजो बना जागा एक्चुअल दे एक्सपेंडिचर फुनुजाक 88,708 टाका फुनुजाक तो जों भारत मुलुग जों थानाय कारण जों पाब्लिक सिनि राइट्स दं जों जे सिनि अधिकार दं बोसोर जे सरकारनि जे सामुं खायसो दंके आ जागा बोसोर खरसनि दं बोसोर बाय दं कारण आबो सिनि सम्पत्ति आबो केबलनि सम्पत्ति सिनि पाब्लिकनि सम्पत्ति सिनि राइट्स दं सिनि अधिकार दं बोसोर खरसनि दं बोसोर बाय दं सिनि साइमाननि सिनि अधिकार दं जों आते एनि बनो जों मानि जे बसाव बिदुनि पारमिसन माना नाय बिदुन मा सोंनायनि सौ बरिनानि सोंनायनिया बनि बागै सोंनो जेसे जरते सोंनो आ जे बा जागा जे खरस खालायमानि जे एक्सपेंडिचर खालायमानि आ खरसना पुसे जरते जों अ तालानो सों याकाया हायके जों नाके सापुंबा तनि नाय कारण जों पाब्लिक जों स्टुडेन्ट अर्गानाइजेशन जों अपन नायो जे सिनि सम्पत्ति जे सिनि टैक्स बाय जे सामुं खालायरि तंमानि जे अ जागा बोसोर ताम खरस उनखा बोसोर नि एक्सपेंडिचर खायका बोसोर एक्सपेंसेस खायका आ जे जत समग्र हिसाब फुनुमानि यागुलो जों अ जे पन्चायतनि ताला खुलगोरे नाय हायसा जों खुलगोरे गेला जों एरें जों मकलनि बसकांगो जों कारासुन खाले रेगला आसो सहसिया जों टिप्रा सारो बनि बागै डाइरेक्ट जों हिसाब फुनि सरतै तालारि तनेर नाय म ब पञ्चायत म आजपारा एडिसि विलेज कमिटि कलानपुर आदि ब्लक नि आन्दार निनसिनो म आं फाइ डिभिजन कमिटिनि कनभेनार यांगो दङ तेलामारा डिभिजन कमिटिनि कनभेनार आकाश देबरमा हामबाय